मुसारि सोमखोर मिथिंगा साखि थागोन जोंनि हेलो लोगोफोर आंनि बे भिडियोआव नायगिरि नोंथांमोनखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं देग्लाय 2023 मायथाइयाव फैनो गोनां दावखा मुभिनि टिजारखौ पिटि फिल्म प्रडाक्शनआ दिनै रिलिज होबाय आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडियोखौ अनसायगोन होनना आरो बे दावखा फिल्मआ एक्शन एन्ड ट्रेजेडीजों बुंफबनाय होनना मिथिदों दानिया फैदो बे दावखा मुभिनि आर्टिस्टफोरनि सायाव बे मुभियाव डाइरेक्शन एडिटिं एन्ड स्क्रिप्टखौ खालामदों दिलीप सर्गियारिया प्रडिउसार दिलीप आरो डलर आरो बे मुभियाव गोबां आर्टिस्टफोरा बाहागो लानो मोनदों बिसोर बिथांमोननि मुंफोरा जाहैबाय दिलीप लक्ष्मिता कृष्ण अनजालि रिता फैलाव सानसुमा ममता रिजु गोबां आर्टिस्टफोरा बे दावखा मुभियाव बाहागो लाबोदों सिंगार दावहारु आरो पुर्णिमा केमेरा नवीन मुसाहारि आरो बिथांमोनहा बे मुभिखौ 2023 मायथाइनि सेप्तेम्बरनि 1 खालार खालि रिलिज होगोन होनना बुंदों बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय भिडियोआ माबायदि जादों नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो।